पुलानो चिनी कक गोथां टिभिनि बेलेखन हामबाय चिनी तिनिनि तंथ कायसा मास माने बिराट कायसा गैदारिंग नो कवरेज खाने फाइमेन बागै ननो बेलेखन हामबाय तिनी 14 तारिख अक्टोबर 2023 जों तिनिनि मास गैदारिंग नि एकटन टारगेट अब हुंखाय सेंट्रल गवर्नमेंट जों हजाक खायने थाङै दङ चिनी आसक सांबिधानिक मान थाइजे दंमोनि जों सानलाय फाइमानि जों डिप्राइभनि फाइमानि एत बছর अब जों दाबो चिनी खरां कतर बाखि जों सानलाय दङ अबनो जोंनो रथुं अब जोंनो दातिरना नेंथुं ने जास्ट बनो हजाक खायनानि अबनो चिनी नाहारमु तिनिनि मास गैदारिंग चिनी सुप्रीमो जतनि खाचुकसा चिनी सब कतर लीडर डायनामिक लीडर महाराजा प्रद्युत किशोर देबबर्मा तंनाय आबोनि यागुलो बाहायनो चिनी आज मेघालयनि चीफ मिनिस्टर बरम गोनां कनरेड सांमाजी बतंनाय ते बिनि एनपीपी नि ते 4 जन एमएलए रक फाइ दङ बरनि अबनो जे त्रिपुरानि तिप्रासारनो असक जरातै जे बिभ्रान्ति खाय तमनि अबनो पाइरना नांखा अब बर बाहायनो सेंट्रल गवर्नमेंट हजाक खायनि बागिनो बर बचिनि तीन चंगाय बाक्सार गदालान बागि फाइ दं चिनी तिनिनि प्रोग्राम स्टार्ट नाय 12:30 टाव ओंखाय ते किसा तंखाय जों चांगि रेनाय हामबाय चिनी टारगेट तिनी 30 থেকে 40,000 ओंखाय जों प्रत्येक बार प्रोग्राम खायफ्रोम फुंनो तिब्रा मथन प्रोग्राम अंब्रुं ब्रुं न तामं माले जैसे टारगेट खायो आबन सलाय बेग लाय थां तिनिबो बेग लायनाय आबो नो डाउट हामबाय मैडम फाइनाय लोकसभा संगमारि न तिये बीजेपी पार्टी गोबांमा नेतारो मन्त्रि साका त्रिपुरामो थासि इम्पोर्टेन्ट यानो बतैताम आबो समयनो कक्साने हायसि त्रिपुरामो था बस जरति इम्पोर्टेन्ट या आबो जरानो कक्सानाय केबनो चिकन खलाय नुकमानि आबो चाया आनि मते हाय मातो आबो त्रिपुरामो थाने फाइजिंति गोबांमा लोकरकनो आसाजा बखाव फाइनायनि सानो भारत हाकतर हापन त्रिपुरामो बिसिनो हामलाय टनाय हामलाय मानाय नै जों तो चिनी खा बिसिङो पयतो ग्राक बाय ताखन जों पयतो जावै दङ तामनि बागै हिनमाले जदि जों थानसा खलाय सानखांके जों सक्सेस इंयां मानि जों नुगिया हायसि माने थानसाके सानखांके सक्सेस जोंगु आबोनि बागै चिनी जेहेतु मान थाय जों डिप्राइभ बङै दङ चिनी प्रोविजन दङ भारतनि संविधानाव आर्टिकल 2 and 3 वो जोंनो सेफ साइड रनि बनि प्रोविजन दङ ओंखाय जों जाटा सानै दंमोनाबो कोनो कायसा दफानि बिरुद्धे या कायसा जातिनि बिरुद्धे चिनी मान थायनो जों संविधाननि अन्तर्गत जाटा मान थाय दंमोन सानै दङ आबोन बागै चिनी बिसास दङ जों आबो माननाय सालसे जों जयिंनाय जों गोप्लायिंनाय चिनी जे मान थाय सकतारक जों माननाय आरो सेन्ट्रेल गवर्नमेन्ट बो हयतोबा तिनि खोनाहन तमन बो एक समय रनानि बाद दंनाय एबं चिनी थानसा जों मनो बाद दख्लायनाय जोंनो रनानि बागै पाइथगावबो नसनाय तिब्रासा गुबुननि पार्टीनि लिडार रकनो तिब्रासा लिडार रकनो तामो कबकनो आं अबनो सानामो जोङो चिनी राजप्ले सतरनाय महाराजा अबाब तामनो हिनबो साइमान बुया आसो सुख जीवन आसो काहाम जीवन याखारै तिब्रासानि बिरमानुगै बताबो मातो अंखजाक चिनी बागै काबजाक ओ जागा जत लिडार्स दंनाय रक जत सापोर्टार्स दंनाय रक निनि आं सुदु तिब्रामो थानु देश सिमि साया जरा तिब्रामो थाव पयतु जायं तंनाय रक बरनि बागै आं बिसेस के सावो नरक एक बार चिंता खायदि नंनि खाखलाबो याग्रु नरक चिंता खायनायदि एकमात्र इ तिब्रामो थाव तंगै एक अ जागा तंगै सिमनो जों चिनी जाति हादफानि कक साइमानाय अन्न कुनु गुबुन पार्टीयाव थांगाय साइमांला आबोनि बागै चिनी महाराजा ताबु काबजाक चिनी जतनि बागै जोंनो सेफ साइड तंनायनि बागै चिनी हानो रखा खालायनायनि बागै ब ताबु लेला मुंक्रि बाथा मुंक्रि सामुंख्लाय दङ सुन प्लिज नरक बनो लगिरदि बनो कोऑपरेट खालायदि चिनी जतनि हामख्रायनि बागै जों महाराजा बाय हाक चालंखै जाया बबायतेबो जों गोफावै गोथावै तबे एटाच खालाय जों बनो फानमा बक्सिनाय सब आ फान्दक बक्सिनानि बागै ना जत तिब्रासा लोकरकनो तीन लिडार जों सापोर्टार जों बरना आनि बोखाबाय आं बरनो रिक्वेस्ट खायनानै मोजों हामबाय।